와, 그래 그래 만에 이렇게 같이 쏘보자 이봐. 맞아요, 나 그거 오랑 같이. खेरायनाय उनाव खेरायनायसिम जालांगोनबा बेयाव जानाय नङा होनदोंमोन दै बारनांगोन बैथिंसो थांनांगोन होनदोंमोन खेरायनायसिम जालांगोन उनावहाय जुदि खेरायनायसिम जालाङोबा खेरायनाया 아니 뭐 도사도시 노토 लुयो 그라이 मानाय जागोन नालाय फैबावनांगौआ उननि बेलायाव उननियाव खेरायगोन आरो ओमफ्राय नङा बायसान्स जालांबायोबा बै थानांगौनो बोसोरै ओंखायनो बेवहाय बायसान्स जुदि बिदि फसंनांगौबा बिदि जालांगोन बायदिबा बेयाव जायगा जाया होनदोंमोन बै खिन्थाफैग्राया जायगा खिन्थाग्राया ओमफ्राय एसे गोजानाव खिथाहैसै आफाया होनबायना बाव न' लुजोबसैनो दाख्लै प्रमद नायफैबायनो बाहाय बे मामा थाग्रा मोदा फिजिनो फैग्राफोर थाग्रा माग्रा मामाग्रा ओरै नायजोबदों बैजोंबो लामा दंमोन बिदिनो लुना होफैबासो मोजां आवगोलाव हाग्रामाया बिदि होनदोंमोन बैयाव दै दङ दै ओरै फैनाय दै बे दै सेरावहाय दै सेराव एम्फौ आयु बे मानो मोजां जायोबा खारदैया थुखाखै नामासै सावनानै हनै ओरै सानजा नाहर आं लांगोन मेरला दंजोबो प्लास्टिक बनासो मारा होदों प्लास्टिक बनासो मारा होदों